लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिआरआव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव जागायजेनबाय गोख्रों जुजिलायनाय। जेसेबां बिजाथि नोंथांमोनखौ दिनैनिफ्राय CWC घोषणा होजोब्बाय मेम्बार हिसाबै ओरैनानै बिथांमोना जोंखौ ओइदिनखालिनो घोषणा होदों। होमबा आं बिना लानाय नामा बियो बिथांमोनानो होनाय दिनै बे बिबानखौ आंखौ गैया होनना बुंनायाव निजिनो लाजिनांगौ निजि मिथियाबा बुंना बे बिकन बर'आ। बिटिआरनि सालबारि बियाबनि इउपिपिएल मिरु आरो जिल्ला थाखोनि लिडार बिपिएफ दोलोआव जयनिं जानायनि उनावनो जागायजेनबाय जुजिलायनाया। बिथाङा बिपिएफआवनो खनले थांलाय फैलाय जयनायानो जागासिनो ओरैनानै बहुद माने बुंदों बेथ' लासिं सिं खोथा जाहैबाय। बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय सा 46 लिडारफोरा इउपिपिएलनि लिडार नङामोन होननानै सालबारि जिल्ला इउपिपिएलआ दाबि खालामनायनि उनावनो दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय लिडारा फिन आरोबाव खौरां मेल लिंथुमनानै रागा जोंनाय फोरमायो इउपिपिएलनि हेंथायै। खौरां मेलाव गोदानै बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय कनक चन्द्र बर'आ प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ गोख्रोङै सोंखारियो। खौरां मेलाव कनक चन्द्र बर'आ बुङो सोलायनायनि सार्थजों सरकार दानानै इउपिपिएल दोलोआ दुर्नीति खालामनायाव ओंखारदों। बिटिआरआव मोनफ्रोमबो बिफाननि खामानियावनो इउपिपिएलनि इएम एमसिएलएनो 20% कमिसन होनो नांगौ होननानै अजद दिखांदों। इउपिपिएल दोलोनि तृणमूल कर्मीनि गेजेराव जानाय गुबुन मद होनायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागिरनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जादों होननानै मिथिहोनानै फैगौ समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव मासि दखल खालामगोन होननानै बिबुंथि लाखियो। गिबियावनो मेडिया नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दा जों दाखालि थांनाय 16/12/2023 तारिखआव जों इउपिपिएल दोलोनिफ्राय जयनिं जाफैजोब्बाय। गासै जोङो 46 माने मेम्बार्स माने कर्मीफोर जों गासिबो ओइदिनखालि जयनिं जादों बिपिएफ दोलोआव। दा इउपिपिएलनि नीति आदर्शफोरखौ जों मोजां मोनाखै आरो बिथांमोना जोंनि दोलोनि कर्मीफोरखौ लानानै माने मोजाङै दैदेनलांनो रोङिखौ नुनानै आरो बिनिफ्राय जोंनि बिटिएडि ओनसोलाव जेरैबायदि जौगानायनि खामानि मावनांगौमोन बेफोर जौगानाय खामानिफोरखौ बिथांमोना खोथा होनायावबो बिथांमोना खोथा लाखिनो हायाखै। जेबो डेभेलप जायाखै। बिथांमोनाथ' बहुद बुङो एपिएस आइपिएस जों बानायबाय बहुद बानायबाय किन्तु बेखौनो बानायना मा जानो साधारन साधारन रायजोआ माबोरै थांना थागोन माबोरै जागोन खेतियक मानसिफोरा माबोरै खेति बाति मावनानै जागोन बेनिबोथ' सुबिदा नांगोन। दिनै इरिगेसन सिस्टेम गैयाब्ला दंग'नि दै मोनाब्ला जों खेतियकफोरा माइखौ गायना दोनबा माइआ जागोन दा बे माइआथ' जानाय नङा। बेखायनो खेति बाति खालामनोबो जोंनो दैनि बेबस्था नांगोन हासारनि बेबस्था नांगोन। बेबायदि अनेक सा सुबिदाफोरखौ जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' बिथाङा मावनानै होनो हायाखै आरो बहुद खोथा बुंदोंमोन माने बहुद परिबर्तननि खोथा बुंदोंमोन। दा दिनै न'खरसेयाव सासे साख्रि होनायनिबो खोथा बुंदोंमोन। नाथाय न'खरसेयाव सासे साख्रिबो होनो दाथ' नोंथांमोना रायजो राजाफोरानो मिथिगौ CSB बर्ड होननाय मोनसे साख्रि होग्रा बर्डआनो जोंनि बिटिएडिनि सिङाव गैलिया। होमबा बिथाङा गिदिर खोथा होननानै मा जानो दिनै सोर सासे मानसिनो साख्रि होनो हाखो सोर सासे मानसिनो साख्रि होदों। दा बेखौनो जों माने नुनानै जोङो सरकार थानानै मा जानो बिथांखौ जोङो समर्थन होनानै थाबाय थायोबा जों रायजोनि खोथा खोनासंनो गोनां जायो। गामियाव जों ग्रासरुट लेभेलनि मानसिफोरासो गामि ओनसोलाव थांनानै गामिनि रायजो राजा सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ हमनानै जोङो कनभिन्स खालामनानै दोलोनि जानानै जों भट बिनानै जोङो माने सरकार लाबोयो। दा बे खेत्रआव जों खोथा होनानै जुदि जों खोन्था लाखिनो हायाब्ला होमबा गामि ओनसोलाव
जों बोरै थांनानै मोखां खिथिगोन गामि ओनसोल जोंनि एरियानि गामि ओनसोलनि रायजो राजाया जोंनि बिदा फंबाय समान गतिके जों मिसा खोथा बुंनो हाया दिनै बे बैसोसिम मोनफैबाय दाखालि बिथाङा 2019 तारिखआव प्रेस मिट खालामनानै बुंदों जे कनक बर'आ CWCनि मेम्बार नङा आरो बिथांमोना माने अर्गेनाइजिं पस्टआवबो गैया आरो जोंहा हानिबालि बिथांखौबो बुंदों मा बिथाङा BPFआवनो खनले थांलाय फैलाय जयेनानो जागासिनो ओरै होननानै बहुद माने बुंदों बेथ' लासिं सिं खोथा जाहैबाय दा बिथाङा माबोरै मा मिथिनानै बुंदोंमोन नाथाय आंखौ थांनाय 2016 सनाव UG ब्रह्मआ जेरा पार्टिनि प्रेसिडेन्टमोन आफादगिरि आरो जोंहा प्रमद बर' बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथांमोनानो आंनो टिकेटखौ होनानै भबानिपुर समस्ति बिधान सभायाव आंखौ माने बिजाथि हिसाबै सायख'नानै बिसायख'थि गेलेनो होदों होमबा आं माबोरै UPPL नङा जाखो माबोरै बिबानाव गैया जाथो आरो बिबानखौ बोरै होदोंमोन जेला जोङो 2016नि माने बिसायख'थिखौ गेलेखांबाय आं जेनदों आरो बेनिफ्राय माने जेननाय देरहानाय गासैखौबो लानानै क'क्राझाराव मोनसे माने सावरायमेल लादोंमोन UPPLनि बेवहाय माने सेन्ट्रेलनि आरो दा बेवहाय ओइदिनखालि घोषणा होदों नोंथांमोनखौ जेननाय देरहानाय जेसेबां बिजाथि नोंथांमोनखौ दिनैनिफ्राय CWC घोषणा होजोब्बाय मेम्बार हिसाबै ओरैनानै बिथांमोना जोंखौ ओइदिनखालिनो घोषणा होदों होमबा आं बिना लानाय नामा बियो बिथांमोनानो होनाय दिनै बे बिबानखौ आंखौ गैया होनना बुंनायाव निजेनो लाजिनांगौ निजे मिथियाबा बुंना बे बिकन बर'आ निजेनो लाजिनांगौ आरो सेन्ट्रेलनि जेसेबां लिडार दं सोंना नाय आं बुंनाय खोथाया मिसाना नंगौना नङा जों मिसा खोथा बुङा आरो बे बैसोआव जों मिसा खोथा बुंनानै राजनिति खालामनो होननानै फैयाखै आरो बेबायदि मिसा खोथा माबानानै राजनितिबो खालामा नांगौबा ओरैनो जना थागोन जिरायना थागोन थेवबो मिसा खोथा बुङा बेथ' सिउरखा मानो होनबा जोङो माने कर्मिफोराल'सो जोङो 46 जन 46 जन जों जयनिं जाबाय दाखालि थांनाय 16 तारिख 12 2023 खालि दा जोंजों मथा मथि सालबारि जिल्ला हिसाबै गावस्रानानै थानाय 60% मेम्बारफोरानो कर्मिफोरानो दंखायो दा बेनि गेजेराव जोङो मात्र जोङो माने 46 जनल'सो जयनिं जाबाय बाखिफोराथ' दं आरो लोगोसे भटार राइट्स गासैखौबो लानानै जोङो मथा मथि 1000सेनिफ्राय 1500 जों मानसि लानानै आरोबाव नेक्स्ट आरो जयनिं जाबावनाय जों रायज्लायगासिनो दं